खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय देलायदों दायो बेलासिनि 7ता जाबाय आरोना दाबो दावसि दै लों बाबा दे लोंदो ओमफ्राय जोङो ओंखारलायबाय आरोना दिल्लीखौ बाय होनथ'नोसै आरोना दसेनि थाखाय न'आव जा गाननानै दंमोन बेखौनो गानहोबाय सोलायलाय गैया मोनाखाबायबो आरो ओमफ्राय जिरायग्लासो जाखायो गोदानफोरा गानजाया ट्रेनाव नै बिथाङा थाङा दोनलांसिगोन आरो जोंखौ स्टेशनसिम माथो लोङासै बेना डाइलगल' बिनायल' खोमसि खोमलाव बिफा थाङा दा बाबा नांगौ होनबाय थागोन ना मागोन थाबाय दै आयौ एथ्रा खालामो Aku जोंखौल' देखायगोन बेरायनो फैबायलै जोङो नै जयपुराव आयौ नों थाङा आन्दायजागोन गथ' जों नैबे जायगायाव बेरायफैदों होनदों जा मोजां नंखादों ने मा नायलायनांगौ मा एआइ जानांगौ माबायदि मोजां नुदों ने मा दसे मोजां नुदों फट'खौनो नायसाबबाय नामा नुनायाथ' नुहैफेरखाया apa ini full mulai di water hei Bukan udah. Ambon. Fully.
बारफ्रा बारनानै दंसोगारो जि मोजां नुखादों नै बार दालायसेखौनो बेहा बारसे जि बारखादों एवनो गुफुर एवनो गलाब ओइ र' बेहाथ' जि जामफावफाव जाबाय फांसेना फांनैलाय इयु थांदोंनेनो आठथायावनो थांदोंनो लानानै थांबाय बिमाया मालाय आइ ज' गाखोबोबाय बायै ओमफ्राय मालाय दा ओइनिफ्राय बै फाख्रिनिफ्राय लानानै थांबाय बिमाया बङाइगावआव लायदोंमोन मारा बिनि बिमायाबो सान्दुङाव दोननांगौमोनलै फुरफ्लेजोब्बाय बिसोरो आं भइस अभार खालामना अमा आलु लाफा नाथुर लकेल दाउ गोजांबाबो गोजाङाबाबो नै दिल्लीयावथ' बेसेबांबा गोजांनाय बे ओरैनो बे फुल बिफांखौ सावनांगौ नालाय बेखायनो अर सायबाय आरोना जोङो ओमफ्राय मोनफैलायबाय नङाबा लोगोफोर दहाय जाबाय लाफा अमा बेदर ओमफ्राय लकेल दाउ भाजा लाफाजों मामोन नाथुर ओमफ्राय दाबा मा ओंख्रि जागोन जोङो मोनायाव अर सायदों आरोना नै ओरै फोसाबजोब्बाय आङो दाथ' मोनाबाय गैलाना